Hello everyone, खुलुमबाय। बयखौबो मनाय दखना स्ट'रनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय थाबाय। स' नोंथांमोननि थाखाय आङो दख'ना, मोजां मोजां दख'नाखौनो अफाराव लाबोदों। थ' नोंथाङा जुदि बायनो गोसो दंब्ला फेसबुक माने मनालि तामां फेसबुक माबायावबो प्रफाइलाव थांनानै नोंथाङा बायनो हागोन। ओमफ्राय इन्सटाग्रामावबो फैनानैहाय मनालि फेशन माने टाइपिं खालामबानो, सार्च खालामबानो मोनगोन। थ' आं दा दख'नाखौहाय दिन्थिलांसै। थ' नोंथाङा मा सानो? टिचार्स डेनि थाखायबो गाननो लुबैदोंब्ला मोनगोन। बे जाबाय फामि ब्रेन्डनि दख'ना दै। दख'नाया खिन्थु बिराद मोजां, खिन्थुहाय कालारा जाहैबाय पिंक कालार फालि दङ। दख'नाया बिराद मोजां, नांगौबा थाब थाब माने अर्डार खालामनो हागोन। अफाराव आगारनाय जादों। अफारनि दामखौ मिथिनो लुबैदोंबा इनबक्सआव कमेन्ट खालामहरबानो जाबाय दै। ओमफ्राय बे जाबाय अफाराव, बेखौबो अफाराव आगारदों। बे जाबाय सिखिरि ब्रेन्डनि मुगा कालार दै, जोबोद समायना मुगा कालार, मुगा कालार। बेखौबो मोनगोन अफाराव। दख'नाया माने रिजेक्ट नङा दै, फ्रेश जि। थ' बे जाहैबाय दुर्गा फुजासिम अफार थासिगोन आरो नांगौबा थाब थाब मनालि दख'ना स्ट'राव लांफैबानो जाबाय। मनालि फेशन माबायावबो लानो हागोन। ओमफ्राय नैबे जाबाय सिखिरि ब्रेन्डनि रानि पिंक कालार दै। थ' बेखौबो मोनगोन। थ' सोरबाफोर जुदि टिचार डेआव गाननो लुबैदोंब्लाबो बे मनालि फेशनाव फैनानै लांनो हागोन। माने मनालि दख'ना स्ट'र आरोखि। ओमफ्राय इन्स्टानि पेजनि नाम मुङा जाहैबाय मनालि फेशन। स' नोंथाङा फैनानै लांफैनो हागोन। एड्रेसा रौमारि सापागुरि रड थांग्रा माबा रौमारि रड सापागुरि बाजार खाथियावनो दै। जोङो फालिया अल अभार एकदम अफाराव आगारदों आं दुर्गा फुजासिम। बे जाबाय सानबिनि दख'ना, ओरैबायदि मोजांखा। ओमफ्राय इनि फालिया होदों आङो कन्ट्रास्ट, नै कन्ट्रास्ट एकदम। जिया जेबो गिनो नाङा, फ्रेश फ्रेश जि। नांगौबा थाबैनो लांफैनो हागोन। ओमफ्राय आउट अफ स्टेट बा जेनेबा आसामनि बाहेरायाव थायोबा शिपिंसा एक्सट्रा लानाय जागोन। स' बिथांमोना गाज्रि मोननो नाङा, मानो होनबा करियार चार्जआ एसे बारा लायो। आरो जुदि आसामनि भितराव थाबाथाय नोंथांमोना माने बिदिनो 100 रुपिस होनानै लानांसिगोन शिपिंखौहाय। खिन्थु आसामनि बाहेरायावबा शिपिंआ बारा लायो नालाय, स' बेखौनो बुंना होबाय। थ' अफारनि दख'नाखौ जुदि गाननो लुबैदोंब्ला दखानाव भिजिट माने लांफैनो हागोन। मनालि दख'ना स्ट'रा मोजां मोजां दख'ना अफार होदों। स' मा सानो लोगोफोर? थ' दिनैनि भिडिअआ बेयावनो फोजोबनोसै। बाय बाय।